आयेन बारगाजों खामानि मावाखै आयेन मथे जायफ्रा मोननो गोनां बिथांमोननो जों होदों आरो आयेन मथे जायफ्रा मोननाङा बिथांमोननो जों होआखै नामना लकेलनिब्लाबो सरकारनि माखासे फैसाखौ जागासिनो दं माखासे नियम नितिजों नोंथांमोना खारनो रोङाखै दास देखा तालुकदार सहरिया ठाकुरिया बेफोरबायदि टाइटेल लानानै प्रेस्टिज सार्टिफिकेट नागिरनानै बिथांमोना ट्राइबेल संघआव बिथांमोना फैयो हानि बेलायाव बेखौ जायफ्रा लिगेलि मोननो गोनां बिथांमोननो हा होनायाव जों बेफोर लागासिनो दं बेखै जों बिटिआर ओनसोलाव मोननै हानि मोननै आयेन सोलियो मोनसेया 6 सिडिउलनि आयेन आरो मोनसेया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेन आरो बे मोननैबो आयेना जोंनि बे बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दं 6 सिडिउलनि बेबस्था मथे अरिजिन जिथु 6 सिडिउल बिनि बेबस्था मथे 6 सिडिउल सिङाव नन ट्राइबेल इसेबो हा मोननाङा मेघालयआव जेरैहाय गुबुन हारिफ्रा मोना बा माबायाव मावगोन जा बे मिजोरामनि जिफोर बेल्ट ब्लक मा दं 6 सिडिउल एरिया बेहायबो नन ट्राइबेला कुनु दिन हा मोना खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव 6 सिडिउलबाबो बे एमेन्डेड 6 सिडिउल जानायखाय बेवहाय 2003 मायथाइनि सिगाङावनो जायफोर नन ट्राइबेल बे ओनसोलाव दंमोन बिथांमोनाबो हा मोननायनि मोन्थाय दं आरो बिथांमोननो जों होनायनि राहा लामाखौ लाबाय थादों इतिमध्येबो गोबांनो होबाय बेनिफ्राय बेयाव जिहेतु चेप्टार 10 बा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा थाबाय ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव थानाय हाखौ खिन्थु नन ट्राइबेला मोना जायफोरा खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि सिगांनिफ्राय बे ओनसोलाव जाय नन ट्राइबेलफ्रा दं बिथांमोननि गथ' गथायफ्रा हले मोनगोन खिन्थु बाखि नन ट्राइबेलफ्रा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव हा मोननायनि मोन्थाय गैया मात्र गरखाफोरखौ प्रटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंनाय जादों गरखा आरो आदिबासि बिथांमोना खिन्थु मोनगोन ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव खिन्थु बिथांमोनाबो 2003नि सिगाङाव हाबखानाय जानांगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव अब्लासो मोनगोन खिन्थु बिनि उनाव फैनायफ्रा मोननाय नङा बेनिखायनो मानसिफ्रा जियानो दाबोथों जों जिखिनि खामानि मावदों बे आयेननि बेन्दोंनि सिङाव लाखिनानै खामानिखौ मावदों आयेन बारगाजों खामानि मावाखै आयेन मथे जायफ्रा मोननो गोनां बिथांमोननो जों होदों आरो आयेन मथे जायफ्रा मोननाङा बिथांमोननो जों होआखै बेनिखायनो बे कन्ट्रभार्सि गोनां जानो गोनां जेबो बाथ्रा गैया जों आयेना जिबायदि थिनदों लेन्ड ल बेल्ट ब्लकनि आयेन आरो ओमफ्राय 6 सिडिउलनि जिथु आयेन हानि बिथिङाव बे आयेन मथे जों खामानिखौ मावदों बेनिखायनो सोरबा दावराव दावसि खालामदोंबाबो बियो रज'नाय नङा सोरबा मोननाङि मानसि मोननांगौ होनना होस्रिखौबो बे मोननाय नङा खारन आयेना बिथांनो हयथ' बे मोननायनि राइट होआ जों आयेन मथे खामानि मावदों आयेना जेरै लाङो जों मावलांगोन सरलपारा पिकनिक स्पटआव गोनो गोथै सोलिबोदोंमोन दा दिनैहाय माखासे मानसिफ्रा अफिसनि नियम टुरिजिमनि नियम नितिखौ गासिबो मानिनानै मोनसे लेखा बानायनानै लाबोबाय बे लेखा बानायनायखौ जों फरेस्टनिफ्राय खुब गोजोननाय मोनदों आगोलाव गोनो गोथो बिदिनो नांलाय खमलाय जाद्लाबायबाय थादोंमोन दिनैनिफ्राय गोनो गोथो नांलाय खमलाय जिनिसा फैनाय नंला आरो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ माब्लाबाबो बन्द' खालामनो हाया मानो गोदो जों फरेस्टनिफ्राय फैनानै गोबां सम जावथेदोंबो बिसोरनि गेट टेट बुफायफैदोंमोन बे बुफायनाय नियमाव जोंबो गाज्रि मोनफादोंमोन दा बे नियम बादि बुफायनो मोननाय नंला आरो आगोलनि नियमफ्रा बे दानि नियमाव फैनाय मोननाय नंला आरो दा बिसोर रयेल्टि रेभिनिउ गासिबो गासिबो कागज पत्र बानायनानै थाफैबाय दिनैनिफ्राय बे पिकनिक स्पटआ सान्थि भाबै नोंथांमोना फैयोब्ला फैनो हासिगोन जेबो गोनो गोथो गैला गेट जावथेनाय मा जावथेनाय बेखौ आरो सेकेन्ड टाइम खोनानो मोननाय नंला दा दिनैनिफ्राय बिसोर सिथाय जोंनि बे सरलपारा पिकनिक स्पटआ समायना रमायना हाजोजों बुंफबनाय बैग्रि बिफांजों बुंफबनाय दैबाना दै दुगैनो गासिबो आखा फाखा मानसिफ्रा दुगैफैयो आरो बे दैफ्रा दासिमबो दं आरो दिनैनिफ्राय फैनो हागोन आरो बे बिथांमोना अनेकथा मावनो एम लाबावदों बाहाय माखासे जोंनि बे रायमना वाइल्ड लाइफआव मोनसे लामाखौ फोसाबगोन बिसोर जिपसि टिपसि सोनायनि एम लादों ना बोननायनि कम्पिटिसन लादों बाहाय ना बोनग्राबो जायगाबो दं आरो नाव सालायनो नावबो उन्दैफोर दुगैनो नाव घाटबो बानायनो बिसोर एजेन्डा लादों सब किसु गासैखौबो जा पिकनिक स्पटआव मोनो बिसोर बेखौ गासिबो मावनो होननानै आखायाव लादों बे लेखाजों आरो बे लेखानि नियम नितिजों गासिबो मोनजोबगोन बादि आं आसा खालामो आरो बिथांमोनहा बेबायदि एम लानानै जाहाथे सरलपारा पिकनिक स्पटखौ सारा इन्डियायाव मोनसे मोजां पिकनिक स्पट होननानै जाहाथे बिथांमोना गोसो होनानै मावनानै जाहाथे मोनसे हिस्टरि खालामो बेखौ आं आसा खालामनानै बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय दान्थे बे दिखान्थायाथ' बावैसो सिगां जादों जानायाव जोंबो खुद
मास मोनसेनि सिगां जों फैनांदों माखासे गभर्नमेन्टनि निर्देश बादि जाहा मावनांगौ दायथ'खौ मावफैदोंमोन बे समाव जों बुंदोंमोन बिसोरखौ नोंथांमोना लकेलनिब्लाबो सरखारनि माखासे फैसाखौ जागासिनो दं माखासे नियम नितिजों नोंथांमोना खारनो रोङाखै बे नियम नितिजों खालामनानै फै जों मालाब्लाबो बेबायदि खालामफैया बिसोरखौ जों खुथार बुंफैदोंमोन नोंसोर लेखा लाबो लेखाजों सालाय खारन माखासे मानसिफ्रा मेगन सायो नोंसोरनि फैसा हाबनाय नोंसोरनि फैसा जानायखौ नोंसोर जेबो माबा मोनसे ससाइटिनि मोनसे रेजिस्ट्रेसन लेखा देखायनो हाया जेबो देखायनो हाया बेखौ जों बुङै बिसोरखौ जों बुंफैदोंमोन दा बिसोर बानायनो गोसो गैया आरो मस्ट लकेलनि मानसिबो गैया गोदाव सोराव बबेनिफ्राय फैयो सोरबा नेपालि बानायहैदों कागज पत्र जागोन होननानै जोंखौ 3 बोसोर थगायबाय आरोखि दा जोंहा जों गोजौनिफ्राय निर्देश हरजायो बिथांमोनखौ बोख्लाय बिथांमोनखौ होखार बिदि होननानै जों होखारफैबाय थानाय जादों आरोखि दा जों मोजां मोनदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे बे गोनो गोथोआ दा सेकेन्ड बाराव फैला आरो बिथांमोना माखासे नियम नितिखौ लानानै फैबाय जों बेनि थाखाय उल्था फानि रेन्सनि जानानै खुब गोजोननाय मोनदों जों माजे फैनानै जों होख्रावनाय गावजों गाव मानसिफोरखौ धमखि होफैनाय जाबाय थायोमोन दा जाहाथे बेबायदि जिनिसा फैला आरो बेवहाय बिटिआर कअर्डिनेशन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव दिनै बेवहाय जोंनि ट्राइबेलफोरनि एबा बर'फोरनि गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै हांख्रायनानै बेवहाय मोनसे मेल खुंनाय जादों जेरै बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज बेबायदिनो गार' आरो राभा बिथांमोननिबो माहारियारि आफाद हाजं बिथांमोननि माहारियारि आफाद गासैबो ज' लानानै दिनै जों ट्राइबेल संघआ बेवहाय मोनसे सावरायनाय जादों सावरायनायनि जोंनि आयदा बेनो बिटिआर ओनसोलाव एबा ट्राइबेल बेलेन ब्लकआव जेनाखि अबैध बेदखल गाग्लोबनाय जेनाखि नन बनाफाइड मानसिफोर ट्राइबेल नङै मानसिफोरा जेनाखि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेलेन ब्लकआव बिथांमोना साग्लोबनानै दं दखल खालामनानै दङ बेखौ दिनै कर्टआ नटिस जारि खालामबाय बेखौ होस्रांनांगौ होननानै बिनि उनावबो सरकारा होस्राङाखै आगोलनि सरकाराबो होस्राङाखै दा दिनैनि सरकाराबो होस्राङाखै बेबायदिनो दिनै ट्राइबेल बेलेन ब्लकआव एबा दिनै 6 सिडुल एरियायाव ट्राइबेल नङै मानसिफोरनि जेनाखि माने गोसारनाय साग्लोबसारनाय बियो बारानिफ्राय बारा जानानै फैबाय आरो जों बर' एबा ट्राइबेल सुबुं समाजनि थाखाय बियो मोनसे गिख्रंथाव थासारि जानानै फैबाय जायनि थाखाय जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा गाव गावनि लामाजों माहारि सिबिनायनि खामानिखौ मावगासिनो दङब्लाबो नाथाय दिनै जोंनि 6 सिडुल एरियायाव एबा ट्राइबेल बेलेन ब्लकआव जेनाखि ट्राइबेल नङै मानसिफोरनि बर' नङै मानसिफोरनि जेनाखि साग्लोबसारनाय बिथांमोननि जेनाखि हा गाग्लोबनाय बिनि सायाव जों गरन्थ लानानै खामानि मावनानै दिनैसिम जों साक्सेस जायाखै आफादा बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै ट्राइबेल संघआ बे चिरांनि बे काजलगावआव बे माहारियारि मोनफ्रोमबो आफादखौ लानानै जोङो बे मेलखौ खुंनाय जादों आरो बिसेसकरि हा हु आरो जोंनि बर' मानसिफ्रा बिसेसकरि बर' मानसिफ्रा जेनाखि टाइटेल लिरनाय बर' मानसि जानानै बर' नङै मानसिफोरनि नन ट्राइबेल मानसिफोरनि टाइटेल लिरनानै थायो जेरै दास देखा तालुकदार सहरिया ठाकुरिया बेबायदि बर' मानसिफ्रानो लिरो आरो जोंनि दिनैनि जि मेलनि गुबै थांखिया बेबो मोनसे सरनिया बिथांमोनहा गासैबो माने बिथांमोनहा बेबायदि बर' नङै टाइटेल दास देखा तालुकदार सहरिया ठाकुरिया बेफोरबायदि टाइटेल लानानै प्रेस्टिज सार्टिफिकेट नागिरनानै बिथांमोना ट्राइबेल संघआव बिथांमोना फैयो नाथाय बेबायदि मोनसे उचित प्रमाण पत्र नङा गारा बेबायदि बर' नङै टाइटेल लानानै ट्राइबेलनि सुबिदा भग खालामनो फैनायाव ट्राइबेल संघआ माब्लाबाबो मानिनो हायाखै आरो मानिनायबो नङा बेफोर आयदाखौ लानानैनो बर' एबा ट्राइबेल एबा बर' नङै उपाधि लानानै बिमुं लानानै जेनाखि ट्राइबेल जानो नागिरनाय आरो ट्राइबेल सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव सोरबा मोनखांनायनि उनावनो ट्राइबेलनि हेंथायै बिथांमोननि आखु दिन्थिनाय ट्राइबेलनि क्षति जानाय खामानि मावबाय थानाय बेफोरनिखौ नोजोराव लानानै दिनैनि बे मेलखौ जोंनि ट्राइबेलनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों लिंनाय जादों हाइकर्टनि अर्डाराथ' होस्रांनायनि अर्डारखौ हाइकर्टआ होबाय हाइकर्टआ होस्रांनायनि अर्डारखौ होबाय जेनाखि अबैध बेदखलफोर दङ बिटिआर सरकाराबो
हाइकर्टनि अर्डार मथे बिथांमोनहाबो नटिस जारि खालामबायमोन बै अर्डार गोलैनाय ओनसोलफोराव नाथाय इलेक्सना बास्तबाव दिनैसिम जायाखै मानो जायाखै जों बेखौ सरकारनाव जों प्रस्न खालामदों आरो मानि थाखाय जायाखै माब्ला जागोन बेखौनो जों सरकारजों सावरायनो थाखाय जोङो बिटिआर सरकारनाव जोङो माने सावरायनो थाखाय जोङो लामा लागासिनो दङ सरकारा सावरायगोन आरो बिनि बेबस्थाखौ लागोन होननानै जोंनो बाथ्रा होदों बेयो राजखान्थियारि मोनसे बारहावा होननानै नोंथांमोना सानो नामा? जानो हागौ राजखान्थिनि जाहोनावनो हयथ' इलेक्सनखौ खालामाखै जानो हागौ मानोना आगोलनि थांनाय सरकाराबो गोबां हाइकर्टआ बेबायदि नटिस जारि खालामदोंबाबो अर्डार खालामदोंबाबो आगोलनि सरकाराबो सासेबो होस्रांनाय जायाखैमोन आरो दानि सोलिबाय थानाय सरकाराबो होखारनाय जायाखै बिथांमोनहाबो जों आसा खालामदों दानि सरकारा बिथांमोनहा होस्रांगोन होननानै अबैध' बेदखलकारिफोरखौ बिथांमोनहा होस्रांगोन होननानै जों मिजिंथिदों